बे समावहाय BMN निउसआ मोनसे नोंथांमोननो गोनांथार खौरां फोसावनो आखायाव लादों। थारैनो थांनाय बोहैथि दाननि 5 अक्ट' खालारखालि अजित बाथौनि गुरु अजित नारायण बसुमतारी बिथाङा हरखाबै गावनि देहायारि जेंनाजों रुंसारि जालांदोंमोन। नंगौ, गाबोनहाय 17 तारिख बे गाबोननि जिथु फैगौ गाबोन 17 तारिख मार्च 2024 मायथाइ बिथांनि जिथु रुंसारि जानाय बेखौ लानानै बिथांमोननि धोरोम आफादा बिथांनि सारादुखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। नंगौ, बे समावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे थावनियावहाय बिथांनि जिथु सारादु खुंनाय हाबाफारि, बे हाबाफारिनि थाम-थिम बा माखासे हाबाफारिफोर मावनाय नुथायखौ जों नुनो मोन्दों। बेहाय बिथांनि सारादुखौ खुंनो थाखाय माखासे न' बानायनानै आरो बिथांनि मुसुखा गायसननो थाखाय बैहाय मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जायगा बा थावनि बानायनायखौ जों नुनो मोननाय जादों। जिथु गाबोननि हाबाफारि, सानसेनि बिथांनि सारादु खुंनाय हाबाफारिखौ बिथांमोना मा हाबाफारि लानानै खुंनो आखायाव लादों, जोङो बिथांनिनो आंगो फिसाला बिथांनिफ्राय मिथिना लाजागोन। आरो गाबोननि जिथु बिथांनि सारादु खुंनाय हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ बा अजित बाथौ धोरोमनि सिबियारि फोथायारि भक्तफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय मा खावलायहरगोन, जोङो बे समावहाय बिथांनिनो आंगो फिसालानिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। आदसा, गाबोननि जिथु अजित बाथौ धोरोमनि जिथु गुरु बिथाङा रुंसारि जाना थांबाय, नोंथांनिनो बिफा, बे हिसाबै गाबोन मा बिथांनि सारादु खुंनाय हाबाफारियाव मा थांखि आरो उद्देश्य लानानै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों? नंगौ, गाबोन जोंनिनो बिफानि सारादुखौ खुंनाय जागोन। दा बेवहाय न'खरनिफ्राय आरो धोरोमारि आफादनिफ्राय मोननैजों ज' जानानै बे सारादुखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। थ' बेवहाय माखासे जोंहा हाबाफारि दं। फुङावनो जोङो बिथांनि मांखरसालिखौ बेखेवनानै होनाय जागोन। बेजों लोगोसे धोरोमनि जा फिरफिला दं बेखौबो उरायहोनाय जागोन। आरो 9थानिफ्राय जोङो बेवहाय नेम बायदियै जोङो बिफानि मुङै बे सारादुआव आर'ज लानाय जागोन। बे आर'जआव जोङो बे आर'जनि गेजेर जोङो लेंहरजानाय माननि आलासिफोर दङ, बिथांमोनखौ जोङो रिसिभबो खालामगोन। आरो 10थानिफ्राय जोङो जामुं जानायखौ जोङो आराम्भ' खालामगोन आरो। दा बिदिनो जेनेरेलि जोङो आखायाव लादों 5थासिमाव आर'ज गाबबाय थागोन जों बिथांनि मुङै। बिसोरनोसै फोथायारि आरो सिबियारि आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लादों मा खावलायगोन गाबोन दिनावहाय? जिहेथु बिथाङा सासे धर्मगुरु आरो गोबां बाहागोआव बियो समाजनि खामानिबो मावबोनाय बिथां, थ' बिनि थाखायनो आं गुरैयै खावलायहरनाय जायो न'खरनिफ्राय। जिहेथु बिथाङा सासे बर' समाजनि सासे खामानि मावग्रा, बिनि जुनैनो आङो बयखौबो जोंनिनो जा भक्त जिउ लोगो नोंथांमोन आरो जा समाजनि बिबानगिरि सारमोन आरो गामियारि खाथि खालानि गासैखौबो आङो गाबोननि सारादुआव फैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय न'खरनि। लोगोसे मोना जिथु नैबे बेवहाय बेसेबां सुबुंफोरखौ जमा खालामनायनि केपासिटि खालामनाय जादों? बे सारादुआव गोजानाव थानाय भक्तफोर दं, गोजान गोजाननिफ्राय फैगोन, बिथांमोननि थानायनि केपासिटिखौबो बानायनाय जाखाबाय। आरो सरासनस्रायै जोङो आसा खालामदों बावहाय बे सारादुआव बाहागो लागोना गासै 5,000सो जागोन आरो बेखौ जों आसा खालामदों। जोंनि भक्तनिफ्रायनो खमैबाबो 4,000सोआ नुजाफैखागोन आरो। थावनिया रुनिखाथानि आसाबारि सेन्ट्रेल अजित बाथौ मन्दिराव बेवहायनो खुंनाय जागोन आरो। लोगोसे नोंथांमोननि जिथु धोरोमनि सिबियारिफोर दं, दाब दाब जायगानिफ्राय गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फैगोन नामा? औ, जिहेथु बिथांनि धर्म प्रसार खालामनाय बे समाव बिथाङा सनितपुरनिफ्राय लानानै नेपाल हादोरसिम बिथांनि भक्तफ्रा दङ। थ' जि दिनखालि बिथाङा रुंसारि जादों बै समावनो खबर मोननाय बायदियै बिथांमोनहा गासैबो बाहागो लागोन होननानै थिरांथा हरखादों आरो सनितपुरनिया सफैखाबायबो, दा दंफैखासै आरो। फैनो थाखाय मा खावलायहरगोन बिथांमोनखौ? फैनो थाखाय मा खावलायहरगोन बिथांमोनखौ? बिथांमोनखौ फैनायनि जा बेब'स्था दङ न'खरनिफ्राय आरो जोंनि आफादनिफ्रायबो होनाय जादों। थ' बिथांमोना नुजाफैनो हागोन आरो गाबोन।
नंगौ बिथांमोना जिथु अजित बाथौ धोरोमनि गुरु बिथांनि सारादु खुंनो लानायनि सोमोन्दै बिथांनिनो आंगो फिसालाया फोरमायदों। बिथाङा जिथु गामिनि जिथु सारादु खुंनो लानाय हाबाफारियाव बे ओनसोलनि रायजो राजा आरो दैदेनगिरि मेलेमजिबि आरो फोथायारिफोरखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय जोंनि खौरां बिजोंनि दारा खावलायहरदों।